खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि थांनाय मार्च दाननि 16 अक्ट'खालि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि 52टी बोसोरसालिया दतमा जथुम्मायाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन आरो बे खाबुआवनो बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारआ सारदा प्रसाद मोसाहारि आरो महिम चन्द्र मोसाहारि बिथांमोननि मोनसे हानजाया नखर मन्त्रिखौ लोगो हमनानै गोसोखां बिलाइ गथायदों आरो बाथौ धोरोमखौ हिन्दु ख्रिस्टियान मुस्लिम सिख जैन बायदि आलादायै भारतनि सुबुं सानखौ थिसननांगौ होननानै दाबि खालामदोंमोन आरो बे लेखायैनो बर' हारिनि धोरोम बाथौ धोरोमखौ नखर मन्त्रिनि थांखि बायदियै रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डियाया गनायथि होनायजों फैगौ सेन्सासआव एबा सुबुं सानखोआव कलम कड होनो थाखाय बिथोन मोनबाय। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसोदि बर'नि बाथौ धोरोमनि हांखोखौ बाथौ धोरोम लिरनायनि सोलायै बथौ धर्म लिरनायखौ नुनो मोनदों। जायखौ लानानै गोबां सानसुमै मेलेमजिबि आरो गोबां रायजो राजाफोरा समाजारि बिजोङाव गोबां सोंथि खालामनायखौ नुनो मोनदों। जायनि थाखाय दिनै बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारआ रिसार्च अफिसार डक्टर संगीता दासनिसिम बथौ धर्म लिरनायनि सोलायै बाथौ धोरोम हांखोखौ सुद्रायनो थाखाय गुरै खावलायहरदों।